Hai लोगोफोर नोंथांमोनहा माबोरै दं जानो हागौ बयबो मोजाङैनो दं दासान्दि आंबो मोजाङैनो दं आरो दिनै जोंनिया रायजोनि अमा गोदान आरो ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोबाय आरो गारियाबो रायलायबाय थानानैसो गारिबो फैना होयो ओमफ्रायो दा बेखौ नायनो थांगोन आरो जोङो ओमफ्राय ओइ आगैखौ नेगासिनो आगैया न'आव थांब्रबदों आरो बेनिफ्राय थांबाय थानोसै जों नायबाय थानोसै दा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोनहा आंनि भिडिअ गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय थानोसै माने जागायलांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना औ मोनसे खोथा जोंना बिमाजों बिबाजैजों सिख्ला जाफिननो नागिरदों र' आं खिथायनि नोंसोरनो बेलाय जोंना सिख्ला सानैया नै मालाय देलायगासिनो नै मालाय गोसोम फुन थुदों मागोनि नामाव हनै देलायगासिनो मालाय आगैयाबो फैबाय थांसै बाबा नालामनो हादो लोगोफोर नै आगैया सिगां थांबाय दिहोनानै आंखौ दासो सिगां नैबे जोंनि गामिनि लामा आरोना र' एसे जुम खालामनि आं बै नुहुरनाया मोले नुहुरनाया बे जोंनि बजारखरा आरो सालां गिदिंबावसै सुक्रुबार हाथाय जायो बेयाव माला सरकारि न' मोनदों जोंफोरा गैया जोंना माबा सरकारि नाम फैबाबो दानजालायनायसोनो नाम फैखानायखौनो दानजालायनायसो बे अमासो लांदों नायलांबाय था दै नायलांबाय था दान नाङा दे भिडिअखौ आंनिखौ जोबजासिम नायलांबाय था आं देखायलांबाय थागोन नोंसोरनो बिथिंबो माला कमप्लिट जाहां बैनो मोनफैबाय आं मानसिफोरनि सिगाङाव रायलायनो लाजियो दे लोगोफोर Kau nomor ala? Pema? Sa? Gila mah? Ibu gali bio? Kenapa tuh? Umalan deh. Jangan lupa. Yang kagak baik sih. Vlog radang ha vlog. Kapan gaya nalai? Này làm phim mấy đêm sao các người bắt chặt này nữa là mà đấy đi được một lần nữa rồi các bạn lại gì bữa mà mà cái này đừng mơ tôi đã không bay mà video lan thằng bé ta có sừng bay bisa lazina burai manusia video kan enggak musuh
Abu Gendri. Sina Burlia nih, bina Burlia. Iya Burlia. Nunga. साननैसोनि उनाव बिहारि पार्ट 2 खौ लाबोनाय जासिगोन आरोना दायो स्क्रिप्टखौ लिरनानै दोनखाबाय ओमफ्रायो माबाथ'वाखै आरो स्क्रिप्टखौ लाथ'वाखै आरो माने स्क्रिप्टखौल' रेडि खालामनानै दोनदों ओमफ्राय साननैसो उनाव लानोसै आरो दा गथ'फोराबो माने मागोनि बिथिंबा बिथिं गरम नालाय ओमफ्राय आरो क्लासबो जाबाय थादोंमोन नै मैयासो दाखालिसो बन्द' मोनदों ओमफ्राय होमबाबो माने लाबोनाय जायाखै आरो एग्जाम जोब्बासो लाहैनाय जासिगोन नामा माबा डाइरेक्ट एनुवेल एग्जाम जोब्बा लाहैनोसै जोब्बाथाय बन्द' मोनबाथाय ने इन्द्रि थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ एसेबांनो दोनथ'नाय जाबाय माने बारा गोबाव लायासै आङो थांबाय थांनानै एसे देखायबाय ओमफ्राय फैफिनबाय आरो माने बोरायफोरा एसे रागा जोंदों नालाय माबा जानला मोनला देखायलाबायनाङा होननानै ओंखायनो आं फैफिनबाय आरो दसेनो दा आं न'आव मोनफैबाय बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे लाइक खालामबानो जाबाय बिदिब्ला टाटा